लोगोफोर दसे लाइभ फैनाय जालायबाय चेनेलनिफ्राय अननानै नोंथांमोना बयबो नायगोनखौ लाइभखौ नायगोनखौ आसा खालामनाय थाबाय अननानै लाइक शेयार आरो साबसक्राइब खालामनो दाबाव अननानै आंनाव जाय लाइभआव फैदोंमोन अननानै प्लिज बेखिनिखौ आंनि मोनसे रिकुवेस्ट एबा इयो खमबाबो 5,000नि सायाव भिउ थांबाय बारा 1,15,000 दंखायो 1,10,000 मथा 1,00,000 थाबाबो जागोन आंनो दिनाव बाल्थिनै गारबाय थाबाबो जायो फैदो लोगोफोर सासो हा बोरैबासो मोनलाय आं गोसोफोरखौनो अखायाथ' हागोन हानाया दिनै साननैसो नायबा जागौमोन इयो दाथ' बया जाया अखाया हाखासिगोन उपाय गैया
भिउजों खोथा गैयाब्रा माबासो
fade.